बयनिसिमबो आं खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंनि आसाम सरकारनि आनटाइड फान्डनिफ्राय जोंहा मोनसे नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव जा नैबे नाकेदारा हालामनि थाखाय मोनसे कमिउनिटि हल लुनायनि जे अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो जोंहा दिनैहाय जिखिनि न' लुनायनि जोंहा खुन्थिया गायसननाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंहा नैबे हाबाफारिखौ जोंनि 37 नं सिडली बियाबनि जोंहा एमएलए मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा बे खामानिखौ मावफैनांगौमोनब्लाबो बिथाङा गुबुन हाबाफारि थानायखाय बे खामानिखौ मावफैनो हायाखै। आङो बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिबाय। बिथाङा बेखिनि गावनि एमएलए एलइडि फान्डनि गेजेरजों बेखिनि जोंहा कमिउनिटि लुनायनि जे बिथांखि लानानै बेखौ जाफुंहोनायाव मदद खालामबाय। आं बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिबाय। दिनैहाय जोङो जोंनि नैबे लकसभा बिसायख'थिनि सिगां जोंनि समस्तियाव जोंहा गोबां माखासे बेबादि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो बेखेवनाय हाबाफारिया जालांबाय। जों बिदिन्थि महरै दाख्लै जोंहा थुक्राझारनि सिङाव थानाय जोंहा आइफवालि दालां बे 69 crore मोनसे बाजेटजों प्रजेक्टजों बेखौ जोंहा इनागुरेसन जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि आखाइजों दाख्लै बेखेवबाय। आरो बिनि सिङाव जोंहा 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव गोबां बेबादि अन्थाइ खाम्फा गायसननाय जों बेखौ दिनै मोननो हादों। थांनाय जोंहा सिगाङावहाय जोंनि बिर सिलागां बसुमतारी मेम'रियेल जा मिनि स्टेडियाम बेखौ जोङो थाइखाजुरियाव 5 कौटिनि जों अन्थाइ खाम्फा दाख्लै गायसनबाय। आरो जोंहा दाख्लै खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा मोनसे सामफुर दैयाव 4,85 लाख रांनि मोनसे जोंहा ब्रिज बानायनायनि जोङो अन्थाइ खाम्फा जों गायसनबाय। आरो बिनि अनगायैबो जोंहा बै निउ आमिनपारा होननाय जायगायाव जोंहा मोनसे लामा 5 किल'मिटारनि मोनसे लामा 4,98 लाख रांनि मोनसे जोंहा लामा बिनि जोङो अन्थाइ खाम्फा निस्सय गायसनबाय। आरो मैया जोंहा रुनिकाटा हाई सेकेन्डारियाव जोंहा मोननै मोनसे स्किम बिनिनो अन्थाइ खाम्फा जों गायसनदों। 1,03 लाख रांनि जों अन्थाइ खाम्फा गायसनदों। आरो दिनैहायबो जोंहा नैबे दुनाबारिनिफ्राय जोंहा नैबे माबा आवजार थांनाय लामा 3 कौटिनि बारा बेबादि मोनसे लामा मावनायनि मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय बेखिनिखौ खालामनाय जादों। लोगोसेयैनो जोंहा नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तियाव दासिमाव मोननै मडेल अंगनबादि 25 लाख 50 लाखनि मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाया जाखांबाय। आरो गोबां बेबादि लामा आरो गोबां बेबादि माखासे अनुस्थाननि अन्थाइ खाम्फा गायसननाया दिनै सोलिगासिनो दङ। आसा खालामो निस्सय जोंनि बे 3 बोसोर सरकाराव जथेस्थ' जोंनि ओनसोला जोंनि जौगानायनि फारसे फैगासिनो दङ। आं मिजिं खालामो निस्सय बियो जोंनि थाखाय मोनसे देरगाथावना बाथ्रा जानानै दङ। आरो फैबाय थानाय समाव गोबां बेबादि मावनांगौनि जोंहा गोनांथि प्लेनिं बे जोङो लानानै दङ। आरो जों आसा खालामो मोनसे समाव जोङो बिसायख'थिखौ लानानै मोनसे जोङो इलेक्सन इस्ताहार जों होनाय जादोंमोन। बे इलेक्सन इस्ताहारनि माखासे खामानिफ्रा दिनै मावफुंजागासिनो दङ। आसा खालामो जोङो निस्सय बैफोर खामानिफोरखौ लासै लासै जों मावलांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। नाथाय अपोजिसननि मानसिफ्रा सोरबा बुङो बेरेखा दोलोनि सुबुंफ्राथ' बेखौ बुंखागोन। दा जोङो बेरेखा दोलोनि माखासे थांनाय 17 बोसोराव मा मावदों बेखौ जोङो एसे गोसोखाङोब्ला जों नुगोन बिथांमोनहा गोबां अन्थाइ खाम्फा गायसनदों। खिन्थु दिनै अन्थाइ खाम्फाखौ बिसोर मावफुंनो हायाखै। बरंसो मोसौ बोरमाया बेखौ फुथुरैनो बायहोजोबनानै दिनै सिलिंखार जानायखौ जों नुदों। नाथाय जोङो जोंनि बिटिआरनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि भिजन आरो मिशन बेखौ लानानै दिनैहाय जोंनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया निस्सय थगायनायनि बाथ्रा नङा। रायजो राजाखौ हाद्रि सानायनि बाथ्रा नङा। बे प्रेक्टिकेल। जों दा बे प्रेक्टिकेल खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बे प्रेक्टिकेलजोंनो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो मोनसे मोजां थासारिखौ जों बानायगासिनो दङ। सेंसन जाखांनायनि उनावसो अन्थाइ खाम्फा गायसननो हागोन। जोंहाथ' जथेस्थ' बेबादि जों नुबाय थादों। जों माब्लाब्लाबो सेंसन जायालासे जोङो बेबादि अन्थाइ खाम्फा गायसननाय जोंनाव दासिमबो बिदिन्थि महरै मोननाय नङा। जेब्ला सरकारनिफ्राय बेबादि सेंसन जायो सेंसन जाखांनायनि उनावसो बेखौ जों अन्थाइ खाम्फा गायसनो। आरो सेंसन जाखांनानै मावखांनायनि उनावसो जों इनागुरेसन खालामो। जों बेखौ बेखेवनानै होयो। दा बेबायदि गोबां बिदिन्थि जोंनाव दङ। जों आसा खालामो निस्सय
सोरबा राजनिति अपोजिशन पार्टिफ्रा बेखिनि बुङोब्लाबो रायजो राजाया खुनु बेखौ बिसास खालामनाय नङा आरो रायजो राजाया दिनै जोंनि सायाव बिसास दङ रायजो राजाया जोंनि सायाव फोथायनाय दङ आरो रायजो राजाया दिनै जोंनि सायाव फोथायनायखायनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि सायाव दिनै मोजां मोननाया दङ आं मिजिं खालामो दिनैहाय जोंहा बिटिआर सरकारनि गेजेरजों गोबां आसनिफोर दिनै लानानै खामानि मावनायखौ जों नुदों आरो बे आसनिफोरखौ मोजां मोननानै बे आसनिखौ मोननांगौनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होबाय थादों आं बेखौ बुंगोन एमपि इलेक्सन जितु एमपिआव बिपिएफ दोलोआ गावसोरखौ देरहागोन होननानै आसा फालिदों आरो गुबुन गुबुन दोलोआबो गावसोरखौ देरहागोन होननानै आसा फालिना दं बिसायख'थिनि सिगां सिगां गुबुन गुबुन दोलोफ्रा बेबादि मोनसे प्लेनिं आरो प्रजेक्टआ निसय खालामगोन दा बाहाय जाय दिनैहाय सरकाराव दङ जाय दिनै सरकारखौ खुंगासिनो दङ बै सरकारनि देरहानाया 100% दिनै जोंहा क'क्राझाराव इउपिपिएलनि सरकार बिजेपि जिएसपिनि मोनसे सरकार जानानै दङ प्रमद बर' दैदेननाय सरकार जानानै दङ जोंहा आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकार जानानै दङ आरो भारतआव दिल्लीयाव जोंहा नरेन्द्र मदिनि मोनसे सरकार सोलिनानै दङ जाय सरकारा दिनै खामानि मावगासिनो दङ बे सरकारजों रायजो राजाया थायो आरो रायजो राजानि मददआ निसय मोनगोन आरो रायजो राजानि मददजोंनो निसय जोङो देरहानायनि लामाया जोंहा निसय 100% जों बेखौ बुंनो हायो